आंनि हिन्जावा मंगलबार बाथौ खेराइ खालि सोरबा हौवाजों खारलांदों आरो न'आव रावबो गैयामोन आंबो दाबसेयाव खामानि मावहैदों आफायाबो बे बाथौ खेराइयावनो थांदोंमोन आइयाबो खर' सानानै न'आव उन्दुगासिनोमोननो आइयाबो थांनायखौ नुवाखै आरो नांलायदोंमोन नामा? नांलायनायाथ' नांलायाखै ओमफ्राय दा सिगां समाव बिदिनो मानसिफोर सोरबा आंनि फंबाय जायो ना मायो होनदों जेनेबा आंनि फंबायानो आरो हजों थाहैनाय बेजों रायज्लायहरबाय थायो होननानै बियो खिन्थादों आरो ओमफ्राय बबाव नंगौ थाहैनाय? नालाय नंगौ हजों बेंगालराव थाहैनाय आंहालाय बेजों रायज्लायबाय थायो सानफ्रामबो हरबाय थायो आरो मबाइलखौ फन हरबाय थायो ओमफ्राय सोरजों रायज्लायदों होनबा बेखौल' होननानै खिन्थायो बियो बिदि होनबाय थायो नालाय मानो मा जानायनि सानफ्रामबो रायज्लायबाय थानांगौ मा खोथा ओंखारबाय थायो होननानै आं रायदों आरो रायनानै ओमफ्राय सानसेखालि नैबेहाय नै दाखालि हा हबि लामायावनो हा रोगागासिनो आङो ओमफ्राय बेहाय फन हरदों बियो बे हौवाया दा थांनाया बियो हरनानै आंथ' नुखाबाय फन हरनायखौ बेखौ न'आव चार्ज होदोंमोन मबाइलखौ दाननानै मबाइल गंसेखौ लानानै बैथिंजाय बारिथिं माइ जिगाबथिं रायज्लायहैदों आरो बियो रायज्लायहैनायाव ओमफ्राय आंथ' नुखाबाय जेबो बुङासै आङो आरो दसे गोबाव थानानै हरबाय थाबाय बियो हरबाय थानानै दाना मबाइलखौ लानानै न' सिङाव हाबबाय बे दाना आंथ' न' सिङाव हाबनानै सोर हरदों होननानै सोंबायना दाना नाम्बारखौबो नुबाय आङो दाना ओमफ्राय गावनो मालाय हरबाय थायो नालाय आंबो रायज्लायनो लुगैयो होननानै बिदि बुंबाय आरो बे बबेनि बे हौवाया मिथियो? हौवाखौथ' आं मिथिया अदालगुरि ना बबेनिबा होनदों आरो खारखांनायनि उनावहाय फनफोरजों रायज्लायदोंना रायज्लायाखै नोंजोंलाय? फनाथ' रायज्लायाखै रायज्लायनाया ओमफ्राय नै दाख्लै बे बिनानाव जानायनो हरदोंमोन बिनानाव जानायनो हरनायाव आं बुजाबबाय थादोंमोन आरो फनखौ बुजाबबाय थानायाव दाना ओमफ्राय गावनो हरफिनदों आंनो बहा दं होनना मिथिदों दा मानसिखौलाय हा बहाबा दं होनना मिथिदों सन्देह' ओरैनो सन्देहआथ' आं मिथियाखै दा गावहा माबायाव दं होनना बुंबाय थायो शिलंआव दं होननानै बुंहरो आरो गाव दा नंगौना नङा थगायहरदों ना मादों आंथ' मिथिया दा नोंसिनि लुबैनाया जाहैबाय नोंनि हिनजावा जिथु माने फैफिननांगौ औ फैफिननांगौ फैफिनना मा बुंहरगोन नोंलाय हा मा बुंहरगोन नोंनि हिनजावखौ फैफिननो थाखाय फैफिननो माने जेन'बा आं गथ' गथायखौ नानिमोनखौ गोसोखांनानै आरो आइ आफामोनखौ गोसोखांनानै आंखौ गोसोखांनानै फैफिनथोंसै गथ' साबैसे गथ'आ सानै सासे गिदिरखौ गालांदों सासे उन्दैखौ लांफादों बेसेबां बैसोनि जागोन सासेया गिदिरा 7 बोसोर जाबाय सासेया उन्दैया 4 बोसोरखौ लाना थांफादों आरो बियो आंनि सिगाङाव ओरैसो होनानै थांदोंमोन बियो बे बाथौ खेराइयाव थांनाय नामैनो फिसाजोनो ओंखाम हैनो होननानै थांदोंमोन आरो बे फिसाजोनो ओंखाम हैनो थांनो होनबाय नालाय दे थांदो होनना बुंबाय आङो दाना नानि उन्दैखौबो एखसे नों थांफादो आब'नो ओंखाम हैनो होनना बुंबाय आं ओमफ्राय थांबायानो थांनानै बियो ओंखाम हैबाय ओंखामखौनो जाहोस्लाबाखैनो ओंखामखौनो जाहोआखै होनाय लगे लगे बेयो ओंखारबोफिनदों जाहैदों रुमनिफ्राय आरो गावनि लेखा पत्र डकुमेन्टसखौ लांजोबदों नामा? लांजोबदों गासिबो लांजोबदों भटार आइ कार्ड पेन कार्ड आधार कार्ड आरो एटिएम कार्डखौबो लांफादों बियो मा नाम नोंनि हिनजावा नानि मुसाहारि गामि गामि थास'बारि दा नोंनि हिनजावखौ बाहेरायाव सोरबाफोर नुयोब्ला नुयोब्ला हमनानै दोनथों आरो खोन्थाहरथों आरो नोंसिनि न'खरसिम जोंनि न'खरसिम औ नोंनि हिनजावखौथ' नों औ नांफिनगौ नांफिनगौ जेरावखि थाया बे फैथारथों आरो आं फैफिननो लुगैयो जोंनि आब'खौ आंना रावबो बिब' गैला बिमा बिफाया सोरजों फिसानो फिसिनो होननानै थाफैदोंमोन आब'आ अननानै आब' फैफिनदो जेरावखि थाया मानो फैफिन आब' जायगाखौ खिथाहर लायगोन बाबामोन लायगोन खारनाया बावाखै दाख्लै मंगलबारावसो रावनोबो खिथालाङाखैनो बे खेराइायाव थांनो होननानैसो थांदोंमोन बिनिफ्रायनो थांदों औ आंनि बिब' असे आंहा रावबो गैया बिदाबो गैया आं सोरखौ बिब' होनबावनो दावराव दावसि जायाखैमोन फिसा नोंखौबो बुवाखै रायाखै नों मा साननानै बिदि थांखो जोंथ' नोंजोंनो फिसिजानो नागिरदोंमोन जोंहा सोर दंबावो नोंसोर बिब' बिनानाव सानैल' नायल' जाल' जोंखौ सोर दा नायबावगोन नोंनो साननानै नाय आं नोंखौ बेबायदि जागोन होनना मिथियाखैमोन मानो मा साननानै थांखो नों फिसा
जोंनो नांफिनथारगौ दा। बिदिनो फन रायलायबाय थायोमोन नामा? रायलायोमोन फनखौथ' नों रायलायबाय थायोमोन बिबोनांखौ होननानैसो नों थगायोमोन फिसा नङाबा आं नोंखौ खेल लानो हाबाय थागौमोन। सानबेसे जाखो? एसे जाबाय माइ हानायनिफ्रायनोखा। न'निफ्राय थांनाया सानबेसे जाखो? न'निफ्राय थांनाया मंगलबार बेनिफ्राय नांफिनथारगौ आंनो। आं बेजोंनो फिसिजानो गोसोखा सोर दंबावो दालाय न'आवलाय। बे जाथायाथ' आंबो बारा बे समाव गैयामोन ओमफ्राय दाख्लै आं खोनादों खोनानाया मथे माबा 24 तारिख मंगलबार खालि दा ओइदिन माने रानिखाथा आनसलिकआव बाथौ आनसलिकआव खेराइ दंमोन। बे खेराइ फोरबोआव जोंबो दंहैखायो आरो जों मानिफ्रायनो 21 तारिखनिफ्राय दंहैखायोमोन। दा 24 तारिखआवहाय लास्टआव आं माबायावहाय 25 तारिख मोनायावसो आं खबर मोनदों आरो ओमफ्राय दा नैबे न'खरनिनो जिहेतु जोंना आदैनि दावखे गुथिनि सेथि फिसाजो न'खर जाखानायखा आरो गथ' सानैबो दं हिनजावसा गोजा। दा बेनिहाय दा दोनखारदों होननाय बायदि खोनादों अबयसे आंनिबाथ' दोनखाराबाथ' बे हारसिङै बिदिनो गोदाव सोराव थाहैनाय नङामोन गथ' उन्दै लानानै। दा ओंखायनो दा जोंनि साननायावहाय दा बिफायाबोथ' फिसा हौवा गैखाया न'खरावहाय दा बेनो फिसा हौवा गैयैखायनो खांगिबि फिसा हिनजावखौनो बिजामादै हिसाबै लाखिदों। दा बेजोंनो बिजामादैजोंनो माने रुजु रुमायै न'खर संसार जानो होननानै दिनै गोरजा लाखिदोंब्ला दिनै जोंथ' बिनि गोसो सिंनिखौ जों मिथिया मारै जादों जायाखै। दा जोंनो ओंखायनो गथिखे जोङो सानदों मा जिहेथु बिथाङाबो फिसा हौवा गैया हिसाबै आरो बिमा सासेल' आरो बिफा सासेल' आरो ओरै सासेल'खा बिजामादै। दा बेजोंनो मोजाङै जाहाथे माने रुजु आरोबाव रायजो जानो मोनफिनो होमबाबो जोंनो बे जोंनि दा मा होनोमोनलाय नानि मुसाहारिखौ जों नांफिनगौ बे न'खरावनो जोङो जाहाथे माने बायसान्सआव सोरबाफोर माबाफोर बेखौ जुदि हमना मोनोब्ला जाहाथे बे न'खराव फैथारथों बा खबर हरो बेखिनि आरो। नोंथांमोना गामिनि हिसाबै बिनि आखल आखुथायफोरखौ माबायदि? आखल आखुथायखौथ' जोङो सिगाङावहाय मोनदांदोंमोन जे एकदम माने रायलायनाय मानाय न'खरखौ सालायनाय मानाय दा बिनि सायावखासोमोन। दा सोरनिबा खोथा लानानै बा सोरनिबा बुद्धि लानानै बिदि जाखो ना माखो जों बेखौ मिथिया आरो। सोरबाफोर नुयोब्ला बा बर'नि समाजारि आफादफ्रा नुयोबा हमनो थाखाय मा खावलायहरगोन गामिनि जानानै? जाहाथे माने एरियानि जोंनि बर' समाज बा जेनेबा माइनाव आइजो आफाद बिथांमोना जुदि बायसान्सआव अबेबा जायगायाव मोनोब्ला बेखौ हमना दोननांगौ आरो जोंसिम खबरखौ दैथायहरनांगौ। बाबो जोङो बेखौ लाबोनाबाबो जों न'खरावहाय जाहाथे माने आरो सिगांनि बायदि जेरेखमहाय संसार जानो हायो मोजाङै न'खरखौ बेंलांनो हायो आं बेखिनिखौनो खावलायदों आरो। आंनि नैबे न'खराव जे मोनसे सर्बनास खालामलांनाय दिनैनि थांनाय मंगलबारनि घटना बेखौ जे आंनि फिसाजोआ जे आंखौ एबा गावनि फिसायखौ एबा गावनि फिसाखौ गोदाव सोराव खालामलांबाय आरो जायफोर बिथाङा लांदों आं बेखौ खावलायदों जाहाथे अननानै बै खाथि खाला जायगासिम बे आंनि फिसाखौ दोनफैयो आंनि फिसौखौ दोनफैयो आरो जुदि आरो दोनफैया आं बेखौ माबा मोनसे गोख्रों राहा लानाय जाबावगोन। आयेननि बेबस्था लानाय जागोन। बे समाव आं गैयामोन नैथि मंगलबाराव आङो थांनानै जे हर थालायहैनायनि बाथ्रा आरो बिमायाबो लोमजानानै थानाय फिसाइयाबो खामला मावहैनाय बेवहाय रावबो नुसनाखै आरो बे खेराइयाव थांनानै आं मोखांखौनो नुवाखै महरखौनो नुवाखै जे फिसाजोनो देलायहोनानै गालांदों खेरा गानहोलांदों गस्ला गानहोलांदों होननाय बाथ्रा बेफोरो सैथोआनो मानसिफोर नुनानै खिन्थानायाव दिनैहाय आंनि फिसाया माखौ दुखु मोननानै थांदों दुखु मोनदोंब्लाबो अननानै खेमा होलायनानै आंनि मोखांखौ नायनानै जाहाथे आंनि फिसाया फैफिनो आरो जायफोर बे आंनि फिसा आरो फिसौखौ लांनानै बहाबा दोनखारहैदों जाहाथे अननानै आं गुरै खावलायदों जाहाथे दोनफैफिनो जेरैबाबो आंनो बे फिसौखौ जेरैबाबो नांफिनगौ आरो जेरावखि थाया मानो जोंनि बर' सुबुङा एबा बर' समाजनि जे संगठन जायखि संगठनानो जाया मानो हमनानै दोननानै
आंनो खबर हरनांगौ आरो खबर हरनानैबाबो जोङो थांनानै लायगोन जेरावहाय बबेहाय दङ जाय बिथांमोना हमनो हायो आं बेनो 5,000 प्राइज होनाय जागोन।